আগে দেশের বাজেট খাইকা মাত্র 672 কোটি টাকা তে বাকি খাই আবার जों मासिनाय जों बार-बार सोंखा चिनि एलओपि बो बार-बार सोंखा दामनि बागै 672 जों जे जागायाव 31% चिनि बर'रक एडिसि आमचाया दङ जोंनो 31% जोंनो बाजेटनि रां रैनानै कलायो उसिगांव लास्ट विधानसभा आदिनो एग्रीकल्चर मिनिस्टर रतनलाल नाथसाव आरो एडिसिनि बागै 672 कोटी फानो गुबुननि दप्तर जेबन एग्रीकल्चरल ट्राइबल वेलफेयर एआरडीडी फरेस्ट इंडस्ट्रीज आमते हाइकाय गोबां मा दप्तर अ दप्तर रां चिरिति प्रसारनि बागै खाथियैना जागौ इनका आ रांखाय नंनि रांनिया देबा हिनिसाव इनका समय करि सिंनानै हिबानो समय मानिया आं सोंनानै नाय माने मुजुंनानै गावमानो इनका आमदे हिकायदा म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन नि बागैबो रां हाजार हाजार कोटी संरक्षण खायबंनि बागैबो आलादा बाजेट खालायजागले मोहनपुर जिरानिया म्युनिसिपालिटी काउंसिल नि बागैबो आलादा रां खालायजागले इनका आबोखाय नरक मानिया देबा इनका जोंखाय चिनि बागै साका इनका सब समयनो बेरा रिजाक गोबांनि इनकाय जतन ठीक अमरम नुगुइ जों साइमान दंफांसे दिनै त्रिपुरा हानि तिप्रासाराव जतन बुजोबै मानिया ताबो बीजेपीओ काहाम साख्रि माननानै बागै बोसाराव साख्रि नानै बागै जों बीजेपीओ जयनिं खालामनानो गोबां पत्र पत्रिकाव ससियेल मिडियानि बिसिंथै जों नुगै दङ ताखुर बुखुर तामो खायनाय निनि बोसा चाप्रासिङै निनि बोसा फुर्स्ट क्लास साख्रि खाय जेफ्रो वान जाय अफिसार बाय मुसु खिनि कुरि जागानो आ दराव नों बियां थानाय ताखुर बुखुर आमनोसो जों मावान सुनायले तामो खायनाय आबोनि बागैनो फायदि जों अमो हाय दंगै इंलायाखौ अमो हायखाय जों दंगै सुंलायाखौ जों बुइ हायखायै जों पावारनि बागै राजनीति खालायनाय इंलायाखौ जों चिनिति प्रासाराव मोथांनानै बागैसे जों दिनै अदफानो मोथांनानै बागैसे चिनि बुबाग्रानि जे लिडारशिप अ लिडारशिपसे जों सामना तांलायनाय आकगनो जों चिनि लुकुरनो मा बुजगायनाय ताखुरो बुखुरो गोबां मा एलिगेशन खालायो चिनि त्रिपुरा मोथानि लिडार्सफोरनि बिरुद्धे रांसाव गोबां मा जागावनो करापसन आरो चिनि एडिसिओ रांसेरो हरमानि करै कर्मचारीरनो बेतन दिनानै बागैफोरथ आन्दोलन दग मा खालायलायो राज्यनि कर्मचारीनि बेतनखाय 1 तारिखआवनो हाबै थांगो चिनि एडिसिओ साख्रि खालायनागा 4-5 तारिखआव फानो बेतन हाबिया बाहायके चिनि तिप्रासा डेभलपमेन्ट नंनाय बाहायके इकोनॉमिकली जों डेभलपमेन्ट नङि माननाय जों इकोनॉमिकली जों हा जत दिगोनो जों डेभलपमेन्ट नंनानै थांखाय जों थानसा नांगौ थानसा खायै बुबाग्रा जोंनो लगिरि दंमा जरा अ बुबाग्रा लगिरि दंमा जराव जों जत लुकुरबनो मा बुजगलायनाय दिनै जे अर फायनाय जत लिडारसनो आं कयनानि मुचुङो जों फायदि हामजामानि बिसिंथै जों जत खरसा ते खरसा बाय सुबासु खायलायनो शुधु सरे हामियांका अंकाय खरसानो थां सुबाय रैखा जे कुनो नगद थैका अंकाय बनो थांलै सुबाय रैखा आमो तो काहाम कग न आमनि लगे लगे जे लुकुरक सिनि कामी बिसिङो विलेज वाइज वर्ल्ड वाइज आसुगलाय जों तिनिनो अ कग रबनो आनि कगनि परे ते बाकी लिडार्स सब गोबां मा कग नारनाय नरनो हयतो अमो हायके जतनो ब्ला ब्ला खाय कायसा खाय बय पैड कलम रिजाखना प्रत्येकटा पॉइंट न जेटा इम्पोर्टेंट नंनि खाव नांजामा पॉइंट न नरक अर सुइतलाङै जेफ्रो सानानि बरक न आ जराव नरक बरन आ पॉइंट न सावै खनारनि सिनि बुबाग्राबो सानाय बुबाग्रानि आ पॉइंट नबो कारण म तिनि आसुगलायका मीटिंग पाइथागा तिनिनो पाइखा मोया जों खोनाबो दंनाय अर तिनि अर सिनि बुबाग्रा सारिनाय खानिनाय थुनानि व्यवस्था खायनाय खोना जरा चिमर जागा चिनि कन्फारेन्स चिनि कक्सार लाइबुं पान्दांनाय ताखुरो बुखुरो नरक जत अपेट न बय जे मानमानि आबनो जत्न खायाखै सुइतलांनि पॉइंट रबनो जों पाब्लिक रबनो मा बुजक नाय ini je chini bubakra amse khoros khai norono pet riwo o jaga bag riwo
omahay rishario omahay sing totra rizaldario tamni bagari kai sing faidi khansang laidi sing o khansani marino Tripura hani joto tipra sarokno joto lukurokno sing okokno bujok thong hini se sing bubagra omahay kai bini bai thangni rang puisa bai khaya koi tobo guthang tongsaksini tipra sarok muthang de mano o sai tong mungno nung ang bo bubagra haikai ma sai tong nai bo sai chung chai tong ba ya takhoro bukhoro nung ang bebangno sing ma sai tong lai nai angani ko gasuk kolok salia jesek saka absing mano norogo jodi nangjagi tong hai koyekta point sini lokrokno bujok di te joto oro fainai ani slai okra sakrano khulumung yafari te ani saksale rokno khaksangma hamza bung yafari te chini oro leaders bubagra no khulumung yafari ang norno jotono hambai sanai ang bubagra ayung lokthung greater Tipralen daktino mantung te chini tipra sodopa muthang jak sidong jotono hambai khulumbai ka Kala hambai sir dini belai nang bumani kok sini kesari kelamani bagai Hari gangkai sing tabuk sini first session ni last speaker abon ya bola sini chamung bosin phanai abon bai ang koinai sini sir bori songori ang no koinai dang sau phai bi nangmani kok sai phanan bagai jekbang na borok sini sama sini ang koina samano sini sir ke XMLA sini Santi Nagar ni 1988 of basanai bini bagai jotno pal ki ya bakhor di bagai sa ni bagai kisa Dr. Hamai, ini Tripura Moth hari first plenary session.